जोङो दिनैहाय कसुगाव ब्लकनि आन्डाराव जोङो श्रीरामपुर क्लास्टार लटास CLFनि आन्डाराव जोङो मोनसे प्रग्राम खालामनाय जादों। बे प्रग्रामनि नामानो जाहैबाय जोङो प्रथम बे सेप्तेम्बराव प्रथम फसानमा, ओमफ्राय जोङो प्रथम बे जोबखांनायनि उनाव जोङो 4 मान्थआव सप्तायाव उइकआवहाय जोङो मोनसे मेडिकेल हेल्थ केम्प दिनै NRLMनि आन्डाराव जों बानायनाय जादों। बेवहाय जोङो दावागुरि सेन्टारनिफ्राय जोङो सासे डक्टरखौ लिंहरनाय जादों। बिथांनिफ्राय जोङो मोजाङैनो जों प्रेगनेन्ट मादारा माबायदि थानांगौ आरो जों बे COVID-19नि बेमारनिफ्राय जों गावखौ माबायदि रैखाथि खालामनांगौ बे बिसयै जोङो जोबोद मोजांथारैहाय जोङो दिनै सोलोंथाइखौ मोननो हाबाय। बिनि थाखायनो जोङो दिनै बे NRLMनि जानानै बयनोबो जोंनि गोजोननायखौ जासिदों। जाय बिथां डक्टरा जोंनि देहानि थाखाय जों जेरैबायदि हेल्थ केयार ना, जों जेरैबायदि हाइजिन जोङो थानो नांगौ बिनि सोमोन्दै जोंनो फोरोंदों। जोंनि बे श्रीरामपुर क्लास्टारनि आन्डाराव थानाय जेसेबां BOनि मानसिफोर, प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना लोगो लाफैनायजों लोगोसे जों जेसेबां हेल्थआव केयार लानांगौ बिनि बिसयैहाय जों सोलोंनो मोनबाय। बिनि थाखायनो जोङो जोबोद गोजोननायखौ मोनदों। सिगाङाव आं लटास CLFनि जानानै बयखौबो गोजोननाय बावग्रोयो आरो बेजों लोगोसे जोंहा सरकारनि निर्देश हिसाबै 1 थारिख सेप्तेम्बरनिफ्राय 30 सेप्तेम्बरसिम जोंहा नियम दङ फसनमा। बे फसनमाखौ जोङो 1 उइकआवहाय जोङो प्लेन्टेसन खालामदों आरो सेकेन्ड उइकआव आयुष प्लेन्टेसन आरो यगा खालामदों आरो थार्ड उइकआव दा 4th उइक फैबाय। 4th उइकआव जोंहा मेडिकेल केम्प हेल्थ केम्प। बे हेल्थ केम्पआव जोंनि श्रीरामपुर क्लास्टाराव गासै 41था BO दङ आरो 41था BOनि आन्डाराव 725 सेल्फ हेल्प ग्रुप दङ। बे सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै जोङो दा मेडिकेल केम्प फाथिदों आरो बे मेडिकेल केम्प फाथिनायाव जोंहा मानगोनां डक्टरखौ लुखु दास बिथांखौ जोङो लाबोदों आरो बिथांनिफ्राय जोङो हेल्थ चेकआप, हेल्थ केयार आरो हाइजेन मा रोखोम थानांगौ बिनिफ्राय जोङो रायजोफोरनो बा जोंनि लटास CLFनि आन्डाराव थानाय आइजोफोरनो जों फोरोंनो हानायनि थाखाय जोबोद धन्यबाद बावदों सारखौ। आरो बेजों लोगोसे जोंनि लटास CLFनिफ्राय जोङो दानफ्रोमबो CIF हरो। मोनसे ग्रुपआव जोङो 50,000 राङै जोङो दानसेयाव जोङो 10 लाखनिफ्राय 12 लाखसिम बा 15 लाखसिम जोङो CIF हरनाय जायो आरो दा बेफोर CIFखौ लानानै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि महिलाफोरा गावनि गाव जौगाखांनाय खामानियाव बाहायनो थाखाय खाबु मोनदों। थिग बिदिनो सरकारनि निर्देश हिसाबै जोङो मोजाङै मावलांबाय थागोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौबो जोङो जौगाखां लांहोगोन। बे थांखिखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौ बानायबाय थायो आरो जोंहा मासाव खनसे 24 थारिखआव जोंहा श्रीरामपुर क्लास्टारावहाय मिटिं जायो। बे मिटिङावबो जोङो बहुद रोखोमनि जोङो सावरायो आरो आइजोफोरखौ फोरोङो। बेखौ बुंनानै आं दिनैनि बिबुंथिखौ बेहायनो फोजोबबाय।